खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ सिसिट'वाजों दाजानाय कनसालटेटिभ ग्रुपआ GOM थामहिनबा ग्रुप अफ मिनिस्टारनि रिकमेन्डेशननि सायाव नायबिजिरनानै फिन मोनद' हारिनो ST होनायनि सायाव एग्जामिन आरो साजेस्ट होनायनि इन्टारिम रिपर्टखौ मैया सिसिट'वानो गथायदों। आसाम सोरखारा आसामनि गोबां सुबुं अनजिमा थानाय आरो समाजारि बिथिङाव फारफ्रोमथिंनिफ्रायबो जौगासारनाय मोनद' हारिनो ST होनो नागिरनायनि सायाव थांनाय 29 नभेम्बर 2025 अक्ट'आव GOMआ आसाम आयेन आफादाव गथायनाय रिकमेन्डेशननि सायाव नायबिजिरफिननो आरो सुबुरुन होनायनि थाखाय सिसिट'वाजों थांनाय 21 दिसेम्बर 2025 अक्ट'आव दानानै होजानाय कनसालटेटिभ ग्रुपनि मोनसे गोनां मेलखौ मैया गुवाहाटीनि सलापारा पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव जुथुमनाय जायो। कनसालटेटिभ ग्रुपनि मानिनां मासिगिरि सुहास चाकमानि मासि लानानै दैदेननाय मेलाव थांनाय 29 नभेम्बर 2025 अक्ट'आव GOMआ आसाम आयेन आफादाव मोनद' हारिनो ST मोनथाय होनायनि थाखाय रिकमेन्डेशन गथायनायनि सायाव गुवारै आरो गोथौयै सावरायनाय आरो नायबिजिरनाय जायो। मख'नो गोनांदि गोबां गुवारै आरो गोथौयै सावरायनायनि उनाव GOM थामहिनबा ग्रुप अफ मिनिस्टारनि रिकमेन्डेशनखौ बिथा खालामनानै कनसालटेटिभ ग्रुपआ आसामाव थानाय मोन 14 थाखानाय ST हारिफोरनि सिनायथि, रैखाथि आरो थामोनथाय, सोलोंथाइ मोनथाय, हानि मोनथाय आरो राजखान्थिनि मोनथाय बायदि बायदि गोनां बिथिंफोरखौ नोजोराव लाखिनानै सिसिट'वानो मोनसे गेबें रिपर्ट गथायनाय जायो आरो रिपर्टखौ सिसिट'वाया फैगौ 4 जानुवारि 2026 अक्ट'आव एबा गाबोन GOMनो गथायनो थांखि लानाय जायो। सावरायलायनायाव कनसालटेटिभ ग्रुपनि मानिनां सोद्रोमा प्रफुल्ल हाज'वारि ACS, कुलास्वामी लादुवारि IAS, जितने बरगयारि ACS, टंकेश्वर राभा CM राभा हासं अट'नमास काउन्सिल, शब्द राभा सिनियर एडभोकेट गुवाहाटी हाई कोर्ट, बिलास चन्द्र दले जुनियर डाइरेक्टर अडिट फान्ड बिथांमोना बाहागो लादोंमोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि तेलिपारा टलगेटआव सोमजिदों गिख्रंथाव दुंहाव थासारि। ट्राकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां लाखिनाय आरो अजद होनायनि जाहोनाव थासारिया दुंहाव सोमजियो। हादोरसानि बायजोनिफ्राय फैनाय मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायनि सायाव दुंहाव थासारि सोमजियो। रां होनो हायैनि थाखाय दुथांफोरनि मोनसे ट्राक हानजाया ट्राक सालायगिरिखौ गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव ट्राक सालायगिरिया गोब्राबै जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हानजाया बांद्राय मुवा बेसाद लांनायनि अजद होनानै ट्राकनिफ्राय रां बिदोंमोन आरो बेनि सायावनो ट्राक सालायगिरिफ्राबो गोख्रों अजद दिखाङो आरो बेबादि जोंखौ इनाय आरो अयथासार खालामदों होनना बिथांमोना ज' जानानै गोख्रोङै हेंथा दिन्थिफुङो। आसामाव माखासे गोबांथार मोसाखावरिफोरखौ अल रेकर्ड सोरजिखांनायनि उनाव फिन आरोबाव गिबि मन्थ्रिया खोथा होनाय बायदियै फैगौ 17 जानुवारि खालाराव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि सिगाङाव सा 10,000 बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनानै मोनसे रेकर्ड सोरजिगोन होनना मिथिमोनदों। कार्बि आंलंआव सोमजिदों फिन आरोबाव दायना साजायनानै बुथारनाय जाथाय। जों मिथिगौ थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोबां जायगायाव दायना साजायनानै बुथारनाय इनाय खालामनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो एखे जाथाया सोमजिदों कार्बि आंलं जिल्लायाव। कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट 1 नं बेलगुरि मुन्डा बस्तियाव दायना दायनि साजायनानै बुथारनाय जाथायखौ बिथा खालामनानै पुलिस बिफाना दासिम सा 18 सुबुंफोरखौ हमबाय। खोमसि फोथायनाय आरो दायना दायनि सन्देहजों जोबस्रांनाय गामियाव IGP अखिलेश कुमार सिंह आरो कार्बि आंलं जिल्लानि SP पसपुरा सिंह बिथाङा दावबायदों। जाथायनि सायाव सांग्रांथि लाबोनो खावलायदों ओनसोलनि थागिबि आरो आदिबासि फरायसा आफादाबो। गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों फावखुंग्रि गेमस्रि दैमारिया। मिथिनो मोननाय जादों दि थांनाय 31 दिसेम्बर 2025 गसाइगावआव मोनसे प्रग्रामाव थांनानै फैनाय समावनो जादोंमोन होनना गेमस्रि दैमारिया गावनि फेसबुकनि गेजेरजों फोरमायदों, जेराव गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मैया जाब्रबथाय जानाय मोनसे भिडिअनि फुटेजखौ फोसावनानै होनाय बायदिब्ला गसाइगावनिफ्राय गिदिंबोफिननाय समावनो गोबां खुवा खुनायनि जाहोनाव रङियायाव गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। नाथाय खाफाल मोजांदि गेमस्रि दैमारिजों लोगोसे जाथायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरा रावबो गेदेर जोखोम जायाखै होनना गेमस्रि दैमारिया गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों आरो जा एसे जाब्रबथायाव दुखु मोनदों बेखौ फाहामथाय लाबाय होनना बिथाङा मिथिहोदों।
बे समाव हादोरसा कंग्रेसनि गाहाय दैदेनगिरि आरो एमपि गौरव गगৈ बिथाङा राजखान्थिनि फोथारखौ लानानै माखासे बाथ्रा फोरमायदों। बिथाङा बुङो दि भारतनि संबिजिरा नोगोरारिफोरखौ भट होनायनि मोन्थायल' होआखै, नाथाय अन्याय आरो सोबख'नायनि थाखाय सोरखारखौ सोंखारिनायनि मोन्थायबो होदों। सोंथि सोंनायनि मोन्थाय गैयाब्ला सुबुंखान्थिया जाथावै नङा। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि बिजिरनायनि सायाव सोंथि दिखांनो हानायनि मोन्थाय साफ्रोमबो सुबुंनावनो दं। सुबुंफोरा सोरखारखौ सोंथि खालामनो हायो आरो सोरखारा सावस्रि, सोलोंथाय आरो इन्टारकानेक्टिभिटिनि बेलायाव माबोरै खामानि मावदों बेखौ मिथिनाया सुबुंफोरनि मोन्थाय। नाथाय बे सोरखारा रायजोफोरनो मोन्थाय होनो लुबैया, बेयो सुबुंफोरखौ गोख्रों खालामनो लुबैया। बिसोरनि राजखान्थियारि सान्थौआ सासे गोजाम राजाजों गोरोबो। दिल्लीयाव सासे महाराजा जिरायो। मोनफ्रोमबो हादोरसायाव जेराव बिसोरनि सोरखार दं, बिसोरो सासे राजाखौ एखे खुंथायखौ दैदेननो लुबैयो। आरोबाव एमपि गौरव गगैआ बुङो दि बे राजाबादि सोरखारा रायजोफोरनो माखासे स्किमफोर होदों। स्किमनि गेजेरजों साफ्रोमबो नोगोरारिफोरनो सोरखारि रां होनाया मोनफ्रोमबो सोरखारनि बिबान। नाथाय बे बाराव जों नुनो मोन्दों दि राजाया बेफोर बिथांखिफोराव माखासे सर्तफोर लाफानानै दोनदों। जुदि सोरखौबा बे स्किमखौ मोननांगौब्ला एबा होनांगौब्ला बियो गुबुन दोलोनि जानो हाया। बिसोर गुबुन दोलोनि मेलाव बाहागो लानो हाया। नोंथाङा जोंखौ सोंथि खालामनो हाया। नोंथाङा जोंखौ सोंखारिनो हाया। जुदि नोंथाङा बेबादि खालामोब्ला जों नोंथांनि स्किमखौ केन्सेल खालामगोन। बेनो बिसोरनि आखु, बेनो बिसोरनि अहंकार। फारसेथिं गौरव गगैआ आरोबाव बुंबावनाय बायदिब्ला बिजेपि दोलोआ बेफोरबादि दाबि आरो हुमखिफोरखौ लानानै सोरखार सालायनाया मोनसे सुबुंदारारि हादोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। मानोना बिथांमोना अरायबो गोहोआव थागोन। नाथाय बेफोरबादि खालामोब्ला बिथांमोना फैबाय थानाय समाव बिथांमोना गाहायाव गोग्लैगोन। गेदेमा मुंख्लंफोरा जोंनि थुलुंगानि फुंखा। बिथांमोननि सानस्रि, सान्थौ आरो आदर्शखौ जों फोथांलांनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 83थि जोनोम सानखौ क'क्राझार जिल्लानि रामफल बिल, आटियाबारि, तिनिआलियाव थानाय रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि मुसुखा थावनियाव फालिनाय जालाङो। हाबाफारि बादियै मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'जखौ लाखांनायनि उनाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसेनो हाबाफारिनि सायाव ओंथिगोनां बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गोजोरै गायसनजानाय रुंसारिनि गेदेमानि मुसुखायाव बिबार बावजेनग्रोयो रुंसारि गेदेमा कनकेश्वर नार्जारिनि आंगो अनजालि बिसि हिराबाई नार्जारि बिथांजोआ। हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरि बिथांमोनजों लोगोसेनो मिरुनि बिबानगिरि बिथांमोन, क'क्राझार जिल्लानि एबसु आरो जिल्ला सिंनि दखरा आफाद आरो ओनसोलनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मैयानि बेबायदि हाबाफारि लानायखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरोबाव गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोरमायनानै होनाय बायदिब्ला एबा फोसावनाय बायदिब्ला, जेराव बिथाङा लिरदों दि गेदेमा दैदेनगिरिफ्रा जोंनि थुलुंगानि फुंखा। बिथांमोननि माहारिबादनि सानस्रि, सान्थौ आरो आदर्शखौ जों फोथांलांनांगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 83थि जोनोम सानखौ क'क्राझार जिल्लानि रामफल बिल, आटियाबारि, तिनिआलियाव थानाय रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि मुसुखा थावनियाव फालिनाय जायो। एबसुनि फिरफिला आरो गोथार आर'जनि उनाव गेदेमानि मुसुखायाव बिबार बावजेनग्रोयो कनकेश्वर नार्जारिनि आंगो अनजालि बिसि मुस्रिमा हिराबाई नार्जारि बिथाङा। थांखि बादियै उदालगुरि जिल्लानि टंला फरायसालिमायाव जानो गोनां 58थि एबसुनि बोसोरारि थान्दै जख'न्थायाव थान्दै मेलनि गेजेरजों बिथांनो मोनसे मोजां बिमुं होनाय जागोन। हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरिजों लोगोसे मिरुनि बिबानगिरि, क'क्राझार जिल्ला एबसु आरो जिल्ला सिंनि दखरा आफाद आरो ओनसोलनि मेलेमजिबि आरो दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो होनना दिपेन बर' बिथाङा मैया गावनि पस्टनि गेजेरजों फोरमायदों। थांनानै थानाय समाव जुबिन गार्गनि कारागुलियाव लुबाय थानाय न'आ दा न'खरनि थाखायल' नंलिया। बे समाव बे न'आ जुबिन गार्ग फाउन्डेसननि जायगा जासिगोन। बे फसंथानखौ जुबिननि बिबथै मनज बरताकुर, गागि खौरांगिरि गौतम शर्मा आरो पुलिस अफिसार पार्थ सारथी महन्तआ सामलायगोन। मख'नो गोनांदि थांनाय सानखालि जुबिन गार्गनि बिसि गरिमा सइकिया गार्गआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ गुवारै फोसावो।
दुखुनांथाव बाथ्रा दि दान मोनथामनि सिगां बयनिबो आंगो जुबिन गार्गआ हरखाबै रुंसारि जानानै थांनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय गावनि बिनानाव डक्टर पामी बरठाकुरजों लोगोसे गिबि खेबनि थाखाय गरिमा गार्गआ खौरां बिजोंजों रायज्लायदों। फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय सानखालि खौरांगिरि मेलनि गेजेरजों गरिमा गार्गआ बुंनाय बादिब्ला जुबिन गार्ग फाउन्डेशन दानायनि सोमोन्दै फोरमायथि होयो, जायनि थांखिया जुबिन गार्गनि आदर्श आरो आबुं नङै सिमांफोरखौ जाफुंसारहोनायजों लोगोसेनो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ मावफुंनाय। बिथाङा बुंबावोदि बे फाउन्डेशनखौ जुबिन गार्गनि कारगुलियाव थानाय न'आव गायसननाय जागोन। बेजों लोगोसे महरगिरिनि सिमां, हाबा, बावसोमनाय आरो सोरजिनाय आदर्श आरो फोथायनायफोरखौबो इयुन जोलैनि थाखाय संरैखा खालामनानै दोननाय जागोन। जुबिननि नखर, बाय बाहागि, गेदेर उन्दै लोगोफोरनि मदद, हेफाजाब आरो दैदेननायजों जुबिननि फाउन्डेशना आबुङै महर मोनगोन। आरोबाव बिसि गरिमा सइकियाआ बुंबावदों दि जुबिन गार्गनि आदर्शफोरखौ मानिनानै जों बिथांनि आंगो मिथिंगा, सुबुं समाज, हारिमु आरो गोदान जोलैनि थाखाय खामानि मावगोन। बे बिथांखिनि गिबि आगान महरै जों बे थांखिनि थाखाय जोंनि कारगुलि सम्पथिखौ बावसोमनो थांखि लादों। जों मिजिंथिदों दि जुबिन गार्गनि सिमांनि न'निफ्राय बिथांनि आदर्श आरो सानथौखौ फोथांनानै लाखिनो थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावगोन। जुबिन गार्ग बायदिनो बे ट्रास्टआ कलागुरु आर्टिस्ट फाउन्डेशननि गेजेरजों गुबुन गुबुन समाजारि हारिमुआरि बिथिङाव खामानि मावगोन। बेनि अनगायैबो जुबिन गार्गनि गोसो मेलेमारि सम्पथिखौ बिगियानारि आदबजों मोजाङै संरैखा खालामनाय जागोन। जुबिन गार्गनि जिउ, खामानि, बिथांनि मोनफुंनाय आरो बिथांनि हारिमुआरि समाजारि बिहोमाफोरखौ सोलोंथायारि आरो खान्थि बायदियै फरायसंनो आरो मोनसे जर'खा बिजिरसं हानजा एबा थि बिजिरसं हानजा दानाय जागोन, जाय नेम बादियै ट्रेक खालामगोन आरो लिरथुमगोन होनना मिथिनो मोन्दों। 2026खौ बरायनायनि रंजानाया दासान्दि बयखौबो नुनो मोन्दों। इंराजि गोदान बोसोरखौ फालिनायजों लोगोसे एबा बरायनायजों लोगोसेनो जानाय लोंनाय हाबाफारि लानानै गोबां सुबुंफोरा रायजोनि गुबुन गुबुन पिकनिक थावनिफोराव ज' जादों आरो रंजादों। नाथाय गोदान बोसोरखौ बरायनायनि बेफोरबायदि रंजानायनि गेजेरावनो गोबां जायगायाव जाब्रबथाय जानानै एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमानाय जाथायफोरखौ खोनानो मोन्दों। माब्लाबा गुबुन गुबुन जाथायफोरजों मोगा मोगि जानांनानै जिउ गोमानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थादों। बेबादिनो जरहाटआव मोनसे बिखा खामथाव जाथाय जादों। सासे रोंगौथि गोनां फरायसा एबा कलेजनि फरायसुलिया बयखौबो दुखुआव गालांदों, मानोना बियो हरखाबै रुंसारि जादों, जायनि मुंखौ प्रज्ञाश्री फुकन होनना सिनायथि मोन्दों। जरहाट जोगोनाथ बरुवा कलेजनि फरायसा बिथाङा शुक्रबारनि फुंबिलियाव गावनि लोगोफोर आरो गावनि लोगोफोरजों जयैनो पिकनिक जानो ओंखारलांदोंमोन, जेराव जरहाट जिल्लानि साखाथियाव बागामारा मुंनि मोनसे समायना पिकनिक थावनियाव बिथांमोना थांदोंमोन। दुखुनि बाथ्रा दि क्लास फ्रेन्डफोरजों जानो थाखाय बागामारायाव पिकनिक जानो थांनाय समावनो प्रज्ञाश्री फुकनआ ब्रह्मपुत्रनि दैयाव गबयो आरो थैबाय होनना सन्देह खालामनाय जादोंमोन। जरहाटनि बंगालपुखुरिनि बे फरायसाया माबोरै रुंसारि जाखो, बिनि सोमोन्दै प्रज्ञाश्री फुकननि बिमाया बुंनाय बादिब्ला, आंनि फिसाया गावनि क्लास फ्रेन्डफोरजों लोगोसे ब्रह्मपुत्र सेरनि बागामारानि खाथियाव पिकनिक जानो थांदोंमोन। जाग्रा आदार बानायबाय थानाय समाव प्रज्ञाश्रीया हरखाबै ब्रह्मपुत्र दैयाव हाबदोंमोन आरो बेयावनो बिथाङा गबदोंमोन। खाथि खालानि सुबुंफोरा बिथांखौ नुनानै बासायदोंमोन आरो जरहाटसिम लानानै थांदोंमोनब्लाबो बिथांखौ थैबाय होननानै फोसावदोंमोन। जों मिथिगौ थांनाय 29 डिसेम्बर खालाराव बाक्सा जिल्लानि बागानपारा गिरुवायाव सोमजिनाय गिख्रंथावै सुस्मिता बर'खौ बुथारनाय जाथाया ओनसोलजों लोगोसे बर' समाजाव मोनसे सोंखारिजाथाव आरो गिखांनाय थासारि लाबोदोंमोन, जेराव सुस्मिता बर'नि गोसोथोनाय मिजिं बर'आनो सुस्मिता बर'खौ मोजां मोनलायनायनि गावसोरनि गेजेराव सोमजिनाय जाथायाव सुस्मिताखौ बुथारनाय जाथाया जादोंमोन। बे जाथायनि दायाव मिजिं बर'आ आबुङै लोब्बा दंमोन आरो भुगिनांनाय हिन्जावसानि नखरा केस होनाय बादियै पुलिस बिफाना मिजिं बर'खौ हमनो थाखाय नागिरगासिनो थानाय समनि गेजेरावनो फिन दायनिगिरि सेंग्राया गावनि जिउखौ फोजोबनानै लानायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हराव बिबतै प्रभात चन्द्र बर'नि न'नि खामसालियाव गोदोनायाव दौलें लागायनानै गावखौनो फोथैनानै लायो मिजिं बर'आ। मख'जाथावदि थांनाय 29 डिसेम्बराव मिजिं बर'आ गावनि गोसोथोनाय सुस्मिता बर'खौ न'निफ्राय लिंना लाबोनानै दुब्लियाव बुथारनानै दोनदोंमोन। बे बाथ्राखौ सन्देह खालामनाय जादोंमोन हिन्जावसानि नखरा आरो बे जाथायनि उनाव एबा बै समनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन मिजिं बर'आ। नाथाय गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लाबाय मिजिं बर'आ।
दिनै हजाइ जिल्ला दबाकार जमुना मदंगा रिजार्भ हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ दिनैनिफ्राय होखारनाय एबा एभिक्शन खालामनायखौ जागायगोन। 50निबो बांसिन बुलडोजारफोरखौ लानानै खुंथायनि मोनसे गिदिर हानजाया सफैबाय। रिजार्भ खालामनाय हाग्रामानि 6000 बिगानि बांसिन हाया दखल खालामग्राफोरनि आखायाव दं होनना मिथि मोनदों, जेराव 1250 नखरफोरा गोबाव समनिफ्रायनो हाग्राखौ आवग्रिनानै दं एबा हाग्रा ओनसोलाव हाग्राखौ आवग्रिनानै न' लुदों। गोबाव समनिफ्रायनो हाग्रा हाखौ आवग्रिनानै दं। दासान्दि एभिक्शन खालामनो थाखाय रोजा रोजा पुलिस आरो CRPF जवानफोरखौ थिसननाय जादों। बे समावनो गोबां दखल खालामग्राफोरा गाव गावनि न'फोरखौ नागारनानै थामहिनबा हाग्रा हाखौ नागारबाय होनना मिथिनो मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां, आसामनि गोजौ बिबानाव थानाय पुलिस मावख'गिरिफोरखौ बान्था होनाय बायदिनो एबा माखासे प्रमोशन खालामनाय बायदिनो DGPनि मानगोनां बान्थानि मेडेलखौ बकिस्ट पुलिस थानानि WSI माइदांस्रि बरगयारियाबो मोननो हादों। बेयो मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। फिन आरोबाव पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। लखिमपुर CDSB पृथ्वीराज राजख'वानि दैदेननायाव लखिमपुर पुलिसा बिनाकान्दियाव ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामदोंमोन। अपारेशननि समाव सासे ड्राग्स जगायग्रानिफ्राय मोनजि बाक्सु हिर'इन बोखांनो हादों। बाक्सुनिफ्राय गासै 320 ग्राम सन्देह गोनां हिर'इनखौ बोखांनो हादों। ड्राग्स फालांगिरिया फाननो नाजानाय समावनो पुलिसा हिर'इनखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना गोबां लाख रां। ड्राग्स जगायनायनि दायाव सासे सुबुंखौ हमनाय जादों। हमजानाय सुबुंखौ पुलिसा लखिमपुरनि कप्तानपुरनि सादिक आहमेद लास्कार होनना सिनायथि मोनदों। दासान्दि हमजानाय साप्लायारखौ लखिमपुर पुलिस थानायाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना मिथिहोदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला ड्राग्सफोरखौ नसुंसेनि रायजो मणिपुरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन होनना मिथि मोनदों। आथिखालाव BTCआव जौ जुवानि आड्डा सोलिबाय थानायखौ नोजोर बोनानै UPPLनि मोनसे पेजआ आथिखालाव हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथायनि समाव माखासे गोख्रोङै बाथ्रा बुंथिदों, जेराव मोनसे दा UPPL पेजनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला, जेराव बिथाङा लिरदों, आथिखालाव दिनैनि थासारिया रायजो राजाफोरनि जानानै जुदि UPPL दोलोआ हाग्रामा महिलारि दोलोनि हेंथायै गसङामोनब्ला हाग्रामा महिलारिया रायजोफोरनि गेजेराव मेक BTC ग्रेट एगेन थगायलु आखुथायजों रायजो राजाफोरनो नंखायै बुंनानै थांखि दैखोनानै बेनि उल्थायै गाज्रि खामानि मावनाय आरो मावनो लानाय थांखिनि सायाव आवाज दैखाङामोनब्ला 1 दानबो नांनाय नंलामोन हाग्रामा महिलारिनो BTC BTRखौ मेक आमेरिका ग्रेट एगेन खालामनो। जेखौ मावनाङा बेखौ मावनानै गोजोननाय लागासिनो हाग्रामा महिलारिया। थाइसे आथोनाबो फैसा गैया दा हाग्रामा महिलारिनि आखायाव, जायनि जाहोनाव साफ्रोमबो जौ जुवा मेला आरो BTC बा BTRनि हान्था मेला बिफानखौ गावनि आखायाव लानानै जौ जुवानि राज खालामगासिनो दंसै। बिदिजों बोरै जौगागोन? जोंनि BTC BTR ओनसोलाव रायजो राजाफोर आरो सोरहा लाब जागोन? दिनैनि समा जोबोर साननो गोनां। फारसेथिं जोंनि लाइमोनफोरनि HSLC आरो HS आनजादनि थाखाय फरायनांगौनि सम, फारसेथिं BPF सोरखारनि जौ जुवानि फेस्टिभेल मारै जागोन बिदिजों? रंजानायनिबोथ' सिमा थायोना। जौ जुवा मेलाजोंल' रंजानो हाया ना गाव जाम्बाखायनो गुबुनफोरखौबो जाम्बा खालामलांजोबनोसै नामा? दान मोनफ्रोमबो फेस्टिभेलनि मुङाव जौ जुवा, बेयो थिग नंथारा। इयुनखौ सानहरोब्ला जौ लोंनाय, पिकनिक जानाय बेफोरो गोदो गोदायनिफ्रायनो दंखायो। बोथोरजों लोगोसे जौ संनानैबो लोंखायो, बेखौ बयबो मिथिखायो आरो बादाबो होनो हाखाया। नाथाय बोथोर गैया, बाराय गैया, पिकनिकनि स्पटनि मुङाव जौ जुवा, बेफोरो एसेबो मोजां नङा। बिदिजों थांबाय थानांगौब्ला गाबोन सोंफोरबो जब्रा जालांगोन साफा साफा सुबुं हिसाबै। बिदिनो सोलिलांनो सानोब्ला गाबोन समफोर पिकनिक जानायनि सम जोबोब्लाबो गोदान मोनसे बोथोर गैयाब्लाबो जौ जुवाखौ होबावनो थांखि लालांबाय थागोन। बे बाथ्राखौ बुंदों UPPL पेजनिफ्राय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।